खुलुमबाय बयखौबो बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां। दिनै जोबोद दुखुनांथाव खौरां, सासे बर' आइजोआ गोमानानै दङ। नोंथांमोना आं सावगारियाव दिन्थिगासिनो फट'खौ। बे सावगारियाव नुबाय थानाय आइजोआ बेनो। बिथाङा सनितपुर जिल्ला देखियाजुलि हाग्राजुलि ओनसोलनि रुपहि गामिनि फुकन बर'नि बिसि साइनु बर' होननानै बुङो। थांनाय जुलाइ दाननि 11 खालारनिफ्रायनो गोमानानै दं। नोंथांमोना बे आइजोखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला न'खरनो कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। मबाइल नाम्बारा 7637882710। बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना बहाबाफोर नुसनबायोब्ला कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो बर'जों बर' मदद खालामलायो। जोबोद दुखुनांथाव खौरां, सासे बर' सेंग्राया गोमानानै दङ। गोमानाया गोबावसै। बिथाङा नागालेण्डआव खामानि मावनो होननानै थांदोंमोननो। 24 अक्ट'बर 2019 खालारखालि नागालेण्ड रायजो फारसे खामानि मावनो थांनानै 2020 मायथाइनि मार्च दाननिफ्राय दिनैसिम गोमानानै दं होननानै न'खरनि सुबुंफोरा मिथिहोदों। सावगारियाव नुनाय गोमानानै थानाय मिन्टु दैमारिखौ नोंथांमोनहा बहाबाफोर नुसनबायोब्ला अन्नानै कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आरो गावनि बिदा राजिब दैमारिया गावनि मबाइल नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो थिनदों बहाबाफोर नुसनबायोब्ला। मबाइल नाम्बारा 9957396811। बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो बर'जों बर' मदद खालामलायो। सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखांहोनो आरो लाइमोन फरायसाफोरखौ UPSC आरो APSC आनजादाव उथ्रिसार हानाय थांखिजों तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिया फोसावदों सुपार 5 बिथांखि। बे बिथांखिनि गेजेरजों बियाबनि गेजेराव थानाय 7 फरायसाफोरखौ सायख'नानै गुवाहाटीनि मोजां कचिं सेन्टाराव 10 दाननि थाखाय गासैखौबो बेसेन नाङाजासे फ्रि फोरोंथाय होगोन। बे कचिंनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं आरो फैगौ 5 आगस्ट खालारसिम थागोन। डिग्री उथ्रिसारनाय आरो डिग्री थाखोनि जोबथा आनजाद होनाय फरायसाफोरा बेखौ अनलाइन खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय जलेन दैमारि पेजआव लिंक होनाय दं। बेनिखायनो जायफोर फरायसाफोरा बे कचिंनि थाखाय दासिमबो अनलाइन खालामाखै, थाबैनो अनलाइन खालामनो खावलायदों MLA जलेन दैमारिया। नोंथांमोना आङो डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन, नोंथांमोनहाबो बे लिंकआव थुनानै खालामनो हागोन।